केसाथ' बहुत गोजौसिम थांदों चिफ मिनिस्टारनिसिम। चिफ मिनिस्टारा चिफखौ मैया हरदों, चिफआ मैया दिल्लीनिफ्राय आंखौ अर्डार हरदों। बेजोंथ' लाइन जायोना सार नोंनि मानसियानोथ'। सोर बिसोरो लाइन जाग्राया? रायमना नेशनेल पार्कनि दंफां सिखाव आरो मानगोनां हाग्रा बिफाननि एम रनजित बसुमतारीनि कल रेकर्डआ सोराङाव फैदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंलां। लख'से गाहामलाङो गोबावजोंसो। मा खालामनांगौ जाखो दालाय? मावैयाबो गोबाव जाखाबाय आं जानाया। केसाथ' बहुत गोजौसिम थांदों चिफ मिनिस्टारनिसिम। चिफ मिनिस्टारा चिफखौ मैया हरदों, चिफआ मैया दिल्लीनिफ्राय आंखौ अर्डार हरदों। आरो डाइरेक्ट देरहासारनि मिलाव गारो होननानै इनफरमेसन फैजोबनानै दं आंनाव। बेजोंथ' लाइन जायोना सार नोंनि मानसियानोथ'। सोर बिसोरो लाइन जाग्राया? नोंनि मानसिफ्रानो जायोना सार दिल्ली साइड ना। दिग्लि साइडनिया? आरो लाइन जायाबालाय बोरैथो दंफां मावनो हानांगौ जाखो? आरो लाइन जाग्रायानो जुदि हमग्रायानो जुदि लाइन जायोबालाय मावग्रायालाय मावखागोन नोंखा। थिग दं, नोंथ' मावो होननानै प्रमान होना लाबाय होनबालाय नामा? आंथ' प्रमानानो होनांगौ जाहैबाय सार। आंथ' एखमबा गोबावजों खनसे लानानै थाङो। थांनायाथ' थाङा नङा। दा उफायबो गैया सार, जोङो दा गैयै मानसि माखौ जानो। गैयि होनबा जे नोंसोरो एखेबारे रायमना नेसनेल पार्कखौ फोजोबस्रांगोन बे नामा? आच्छा नों गारनो ना गारा बेखौल' बुंदो आंनो, लास्ट खोन्था बुंदो। जायखिजाया सार जों मावला, साबसे 2 नाम्बार मावग्रा दङ सार, बेखौ लानानै थांजोबनोसै सारनिसिम। लानानै फै। गासिखौबो लानानै थांजोबनोसै सारा। माबा 2 नाम्बार मावग्राफोरनो माबा मोनसे हरबानो जाबाय। मा हरनो आं बिसोरनो? खामानिफोर हरबानो जाबाय। आं बेफोरबायदि अल्टारनेटिभ ब्लेकमेलिंखौ हाया। उफायबो गैला आरो नोङो। लिस्ट आंनाव दंफैखायो दै, नों खिन्थु नाम्बार 1आव दं निखिल। आं नोंखौ अननानैसो नोंखौ फन हरदां नाबा नोंखौ डाइरेक्ट एरेस्ट खालामनो हायो। जेराव नोङो पार्टिनि मानसि होननानैसो नोंखौ अननानै दोनदों आं दा। आं नाम्बार 1 नङालै सार, आं गोबावजों खनसे लाङो। होनबालाय नोंनि नोजोराव नाम्बार 1आ सोर? दाथ' आं बेखौ बुंनो माथो बुंनो रोंबावनो। ओरै बे रायमना साइडआवनोथ' ओरैनोथ' आजां गाजां मानसिफोर दङ। आरो बे बाथानि मानसिफोरानो आजां गाजां कन्टिनिउ लाङो, सान्तिबाद गैया। दा बाथानि मानसियानोथ' नोंनो जानानै दङना, नोंखौनो लिडिं खालामदों होनना बुंगासिनो दं। होद बहाय आं लिडिं खालामदों सार, आं जेबो लिडिं खालामा, आं गैया। नंखायनो देरहासारनाव सोंबानो जाबाय। होमबा नों खोन्था, बाथानि मानसिया सोर आंनो खोन्था, आं बेखौसो लांगोन दानो। मानसिफ्रा बे लकेलाव थालाबायग्राफ्रानो सार। बहा गारो दंफांखौ बिसोरो? जेराव मोनो ओरै बङाइगाव लाङो सार बिसोरो। बङाइगाव बबे मिलाव गारहैयो? बे मिलखौथ' आं मिथिला, जायखिजाया बङाइगाव लाङो बिसोरो। नों खोन्थायाबाथ' दाया नोंनाव जागोनलै भाइ, नों खोन्थानो हानांगोन ना। दा आं नोंखौथ' मिथियाना सार, बिसोर जायखिजाया बङाइगाव लाङो, ओमफ्राय बङाइगावनि मानसिफोर दंदेरो। सोर रेन्जारा इनभल्भ दं बेवहाय? आंथ' बेखौ बुंनो रोङालै सार, सोर रेन्जारफोर दं बेबा। बबेजों बोयो, आथियाबारिजों? आथियाबारि साइडजों बोयो बिसोरो। आंथ' एखमबा गोबावजों खनसेल' लाङो, बिदिनो संख्रि बानलु जानो आन्थाल' लानानै थाङो आं एसे एसे। गारदो मिथिबाय, बेफोरबायदि केरेक्टारखौ गार। बासायनो हानाय नङा, आं बुंखादों मिथिबाय। मा बुंखो? नोंथांमोनाथ' खोनाखाबायानो नङा होमबा? नोंथांमोनाबो भिडिअनि सायाव माबाफोर बुंनो गोनां दंब्ला कमेन्ट बक्सआव जेनुइनलि कमेन्ट खालाम। आरो बे भिडिअखौ बयनोबो जेसेबां हायो एसेबांनो शेयार खालामनानै हो लोगोफोर। थ' लोगोफोर, दिनैनि दासिमनि गोदान मोनसे फुल आपडेट भिडिअआ बेखिनियानोसोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोफोर। बाय।